गोरलै मोनसे कमेडि देखायनो नागिरदों नोंथांमोना नायबाय थाबाय जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै लिरना हरबानो जाबाय लोगोफोर दाउब'आ मा रोखोम माबा खनजायो बेनि सोमोन्दै देखायगोन आं एसे बिदिबा नायलांबाय थादो दाउब'नि बियो सेकेन्ड मस्क'नि सोलोंनो नागिरदां बे गांगुनि दे गांगुनि बियो नैबे नेवलायनि एबारना नेवलायनि नेवलाय बियो जोबथ'बाय एबार ना मावजिनि दे लोगोफोर मावजिया एन्जरफोरखौ मारै खेलायनानै बा जिबौफोरखौ मावजि सिखारिफ्रा जिबौफोरखौ हमनानै मारै खेलायनानै जायो अख्रेबो बिनि आरो एबाराव ना नायबाय थाबानो जाबाय एबाराव हमना ला नैबे आंनि आखाइ जिबौ आरो ना हमना ला सापस बे आखाइया जिबौ ओमफ्राय बे जिबौ ओरै जायोना जिबौ फिथिगुमफ्रा बेखौ मावजिया मा रोखोमै अख्रेबगोन बिनि एक्टिंखौ देखायनोसै आं नोंथांनो नायबाय हमना ला आंनो मावजि जाथ'बाय आरो ना आं मावजि जाबाय हमना ला नोंथांमोना नुबाय आरो ना हमना लादो नुबाय आरोखि सापस थारमाने नैबे आखाइया जाहैबाय मावजिनि आखाइ बे सिगांनि मोननै ओरै थागोन बियो सिगांनि बे आखाइजों रे खालामबाय थागोन बियो मावजिया माने गावनि बै सिगां साइडआव जिबौ दं आरो ना फिथिगमनो ओरै जाग्रा हमना ला ओरै थख्लायबाय थागोन आरो बियो ओरै थख्लायबाय थागोन बियो ओरै हरगोन बियो सम ओरै हरगोन दल' थागोन बियो ओरै गिदिंलायगोन बियो ओरै थांफ्लायलायसै नोर हरगोन बियो ओरै खालामगोन थागोन बियो राबाराबानो थाबावगोन बियो ओरै गिदिंनानै ब्लड थांफ्लायलायसै आरो ना जेब्ला खाथियाव फैयो होमबा ओरै बसनगोन बे मोनसे आरोखि ना बे जाहैबाय मावजि